Abo. Cara Gossaigaon top kudumi Muslim Zandio Billy Wow Lagi Slu kalam mana Suli kau nang zeng Lakhan tandeng Wow नोंथाङा बेखौ माबोरै नुनानै फसायखो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आरोना बेवहाय मोनसे सिम्पोल गेट बानायदों आरोना मानसिफोरा फट' लागासिनो जोंबो लादोंमोन सानाव लादोंमोन आं मानसिफोरखौ दा बुंसै आरोना लोगोफोर गोगोम फैखादों गोगोम मानसिफोर फैखादों आरोना लोगोफोर सानाव गैयामोन आरोना लोगोफोर जिरायनो होनाय सियारानो बुङाखैमोन आरोना मानसिफ्रा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायगोन होननानै जोंनाबो आब' आलासिया फैगासिनो आरोना सौहैथ'वाखै दाबो मोनसे बाथ्रा खिथानि लोगोफोर सानाव रेगिं खालामनाय डिस्टु भिडिअखौहाय आं होखांखाबायमोन आरोना लोगोफोर सोरबा नायखाबायमोन आरोना मोनसे प्रब्लेम जानायनि थाखाय भिडिअखौ आं रिआपल'ड होफिननाय जाबाय आरोना लोगोफोर होनबा भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना आब' आलासियाबो सफैबाय आरोना जोंना Abo finally जोंना आब' आलासिया सफैबाय आरोना लोगोफोर गारिनिफ्राय ओंखारथ'वाखै आब'आ लोगोजों आंजोंनो फार्स्ट हेन्डसेक लादों आरोना लोगोफोर बिराद गोजोननाय मोनदों आरो एसेबां दिनै गोजाननिफ्राय जोंखौ हांख्रायहरनानै लाबोदों नोंथांमोननि सेराव दिनै गसाइगाव कलेजाव आङो गिबि खेबनि थाखाय फैदों बाट गिबि खेबनि थाखाय फैनानैब्लाबो कलेज फ्रेशार्स बायदि मोनाखै नाथाय बैसागु बायदिसो मोनदों आङो ओरैबायदि बिराद गोजोननाय मोनदों थेंक इउ स' माच आरो एसेबां गिदिर फैनानै हेफाजाब होफैनायनि थाखाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरनाय थाबाय जोङो बारा गोबाव खालामबाय थाला आङो मेथाइखौ आङो जागायनोसै जागायना गासिखौबो मोसानो थाखाय रेडि जाना थानाय बायदि नुखाबाय आङो सिख्लाफोर सेंग्राफोर आब' आदा फंबाय बिनानाव गासिखौबो